हाय लोगोफोर आंनि आर'नाइ एनजि इउटिउब चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै नोंथांमोननो खिन्थागोन लोगोफोर कीबोर्डनि क्लास एबा किसुनि क्लास लोगोफोर नोंथांमोननो आं बेयाव खिन्थागोन लोगोफोर दिनै A9 कोडखौ माबायदि हमो लोगोसेनो रिलेसनखौ माबायदि दामो नोंथांमोना आं दिनै फारि फारि खिन्थागोन लोगोफोर अब्ला नोंथांमोना फारि फारि नायलांदो लोगोफोर नोंथांमोना दानना नायबा बुजिनाय नङा लोगोफोर दानना नायनाङा नोंथांमोना फारि फारि नायलां अब्लासो नोंथांमोना खनसेनो दामनो हागोन लोगोसेनो बुजिना लानो हागोन लोगोफोर अब्ला लोगोफोर जायफोरानोखि आंनि चेनेलाव गोदान एबा आंनि भिडिअखौ दिन्थिनाय जाया अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटन दं घन्टा बाटनखौ थुना हो लोगोफोर अब्लासो नोंथांमोना आंनि भिडिअखौ गिबियैनो नुजेनगोन लोगोफोर अब्ला फैदो लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामदों नोंथांमोना फारि फारि नायलांदो अब्ला फैदो हाय लोगोफोर नै अब्ला नायदो नोंथांमोना A9 खौ माबायदि दामो नोंथांमोना आं फार्स्टआव कड हमनायखौ खिन्थागोन लोगोफोर नैबे आगसि आखाइजों कड हमनायखौ बिनि उनाव आगदा आखाइजों माबायदि रिलेसनखौ दामलाङो नोंथांमोननो खिन्थागोन आं लोगोफोर अब्ला नायदो नै लोगोफोर आं गासिखौबो लिरना लाजोबदों लोगोफोर नैबेनो गासिबो A9 क'डा लोगोफोर नै बेफोरबायदि आरोना लोगोफोर नैबे गिबियावनो दं फार्स्टआवनो A नि नैबे A B C D E F G गासिबो दंजोबो लोगोफोर अब्ला नै फार्स्टनिफ्राय नायदो नोंथांमोना A9 लोगोफोर नोंथांमोना मोजां नायनानै दामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मोजां नायना दामबासो जालांगोन नलेबा नै ओरै थुलाबायनाय जागोन अब्ला नायदो नै लोगोफोर गिबियावनो दं A9 क'डखौ माबायदि हमगोन आगसि आखाइजों नोंथांमोना आं फारि फारि खिन्थागासिनो लोगोफोर नैबेजों आगसि आखाइजों गिबियावनो दङ नाय A B C शार्प E A B C शार्प E अब्ला नै नायदो लोगोफोर नै लोगोफोर नाय A नैबेनिफ्राय दामगोन लोगोफोर मिडिल अक्टेभनिफ्राय लोगोफोर नै नाय A नैयावनो दंखायो A B C शार्प E नै नाय A B नैबे आसि फिसा नैबे 5 आसिया 5 4 ओमफ्राय 3 नैबे 3 आसिया नैबे C शार्प दंमोन नालाय नैयाव नै C शार्पआव लांसिन नैबे 3 आ C शार्पआव थांबाय बिनि उनाव नैबे लास्ट ना E आ नैबे गेजेरना गैया नैबे 2 आसि गैया लोगोफोर नैबे सिगमाजों नोंथांमोना ओरैबो दामनो हागोन आरो ओरैबो दामनो हागोन ओरै दामबा एसे मोजांसिन जायो नै ओरै दामबा एसे बोरैबा जायो बेनि थाखाय नोंथांमोना नैबे 2 आसिखौ थुआलासिनो नैबे 1 आसिखौ ओरै थुदो बेनो जाबाय A9 क'ड लोगोफोर नाय बेफोरबायदि जासिगोन लोगोफोर नै बेफोरबायदि गाबसिगोन लोगोफोर नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय नै गिबियावनो दङ नैबे 5 4 3 1 2 गैया लोगोफोर गासै मोनब्रै जायो मोनब्रै जायो लोगोफोर A B C शार्प E बिदि बेफोरबायदि जासिगोन लोगोफोर अब्ला नै फार्स्टनि थांबाय A9 आ एबार B आव फैसिगोन नै B C शार्प D शार्प F शार्प मोनथामा शार्प जासिगोन नै B आ शार्प नङा नालाय B C शार्प D शार्प F शार्प नैबे 2 आ थांलायबाय एबार लोगोफोर नैबेथ' एसे उसुबिदा जागोन नालाय ओरै थुयैनो ओरैबो थुनो हागोन नोंथांमोना नाथाय ओरै थुबा एसे मोजां जायो नैबे 2 आसिया बाहायजाबाय 1 आसिया बाहायजायासै बियो नै ओरै नैबे 1 आसिया नैबे B आव B आथ' शार्प नङा नालाय नै B आ शार्प नङामोन ओमफ्राय बिनि उनाव C नैबे C आ शार्प ओमफ्राय बिनि उनाव D आ शार्प बिनि उनाव F आ शार्प F बेफोरबायदि जासिगोन नै अब्ला बे थांबाय लोगोफोर अब्ला फैगोन एबार C आ माबायदि नोंथांमोना नुखाबाय नै लोगोफोर C आ शार्प गैया डाइरेक्ट C D E F लोगोफोर नैबे F नङामोन आं लिरफ्लांदों नैबे F नङामोन लोगोफोर नैबे F आ दाननाय G सोमोन लोगोफोर आं F लिरफ्लांदों नैबे G सोमोन नैबे E F खौ गारनानै G नैबे लोगोफोर ओरैथ' नङा नालाय F थ' नङा G सो लोगोफोर नैबे G आं लिरफ्लांदों लोगोफोर नोंथांमोना मोजां नायनानै दानफिनना लाबानो जाबाय G सो लोगोफोर नैबे C D E G नै बेफोरबायदि लोगोफोर
1 2 3 5 4 3 1 नैबे 2आ बाहायजायासै बेफोरबायदि लोगोफोर नाय अब्ला बे थांबाय लोगोफोर C नि एबार D नि लोगोफोर D आव माबायदि नाय D E F शार्प A D E F शार्प F आ शार्प दं ओमफ्राय A अब्ला नै D E F शार्प ओमफ्राय लास्टआव दं A नै बिदि D E F शार्प A नैबे आसिया 5 4 3 1 D E F शार्प A नै लिरनायाव नायबा नोंथांमोना मिथिखागोन बे थांबाय लोगोफोर नै बे थांबाय लोगोफोर एबार E नि नैबे E नि लोगोफोर नैबे D आबो थांबाय एबार E आव माबायदि दामगोन नोंथांमोना नायदो नै E नैबे E नि लोगोफोर E F शार्प G शार्प B E F शार्प शार्पआ मोननै दं बेयाव F शार्प आरो G शार्प ओमफ्राय B E F शार्प G शार्प B अब्ला माबायदि दामगोन नायदो नै E F शार्प G शार्प B नै बेफोरबायदि जासिगोन नै E F शार्प G शार्प B बेफोरबायदि जासिगोन नै नोंथांमोना मिथिखादों नै लिरनायाव नायबा मिथिखागोन आजादियावनो अब्ला बे थांबाय एबार F नि लोगोफोर F आव नायनो नै लोगोफोर नैबे E ना थांबाय एबार F नै F आव दङ बेयाव शार्प गैया F G A C F G A C नोंथांमोना नुखाबाय शार्प गैया बेयाव अब्ला माबायदि जागोन नै लोगोफोर नायदो F G A C नै बेफोरबायदि जासिगोन एसे खस्थ' जादों नैयाव स्टेन्ड थादोंमोन नालाय बेनिखायनो केमेरा स्टेन्डआव बेनिखायनो एसे खस्थ' जादों आखाइ सोहरनो लोगोफोर नै बेफोरबायदि जासिगोन आरो ना लोगोफोर नै बेफोरबायदि नै F G A C बेफोरबायदि जाबाय नोंथांमोना बुजिबाय एबार लास्टनि G नि G आवबो लोगोफोर शार्प गैया नोंथांमोना मिथिखाबाय नै G A B D G A B D अब्ला माबायदि दामगोन नायदो नै G A B D D लोगोफोर नै D नै बेफोरबायदि लोगोफोर बेफोरबायदि लोगोफोर एसे खस्थ' जादों आरो ना लोगोफोर आं स्टेन्ड दोननाया केमेरा स्टेन्ड दोननाया बे आखाइ सोहरनो हायाखै बेनिखायनो एसे लासै लासै दामनाय जादों बेफोरबायदि लोगोफोर जोब्बाय नै लास्टनिखौ खनसे खिथाबावनो आं G A B D कर्डआ जोब्बाय एबार लोगोफोर एबार आगदा आखाइजों माबायदि रिलेसनखौ दामो नोंथांमोना आं फोरोंगासिनो लोगोफोर नै बेफोरबायदि लोगोफोर आं नोंथांमोना मोनसे खिथानो नै लोगोफोर नाय A B C डाइरेक्ट मोनथाम थाखागोन बे नै नाय फार्स्टआव A B C शार्प A B C शार्प बिनि उनाव नैबे D खौ बारनानै F आव नैबे D खौ मोनसे बारनानै नैबेयाव मोनसे बारनानै नैबेयावबो नाय C आवबो नै C D E मोनसे बारनांगौ नैबे F खौ हरबाय G नैबेयाव बेयावबो नै D आवबो नाय बेयावबो नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे G खौ बारनानै नैबेयाव A आव नै B आवबो नै गेजेरनिखौ बारनानै नैयाव नैबे E खौ बारनानै मोनसे बारनांगौ आरो ना लोगोफोर मोनथाम डाइरेक्ट थुदो नै मोनसे मोननै मोनथाम मोनसे बारदो G बेफोरबायदि नैयावबो नै मोनसे मोननै मोनथाम मोनसे मोननै मोनथाम नैबे G खौ बारबाय बेयाव मोनसे बेयाव बार नै इयावबो नाय नैबे इयावबो मोनसे मोननै मोनथाम ए खौ बारबाय नैबेखौ बारबाय ए खौ बारबाय नैबे बियाव मोनथाम थुनाय लोगो लोगोनो मोनसे बारनांगौ मोनब्रैयाव मोनसे बारनांगौ नै बेयाव 1 2 3 4आ बेयाव जायोमोन नालाय बेयाव नै 5 4 खौ बारदो 1 1 2 3 नैबे 4 खौ बारदो 5 बिदि बारनांगौ आरो ना
1 2 3 नैबेखौ बारदो बेयाव मोनसे बारनांगौ 1 2 3 नैयाव 4 जायोमोन नालाय बे 4खौ बारदो 5 बेफोरबायदिनो आरो लोगोफोर गासिबो अब्ला नै आगदा आखाइजों खिथानोसै आं लोगोफोर नोंथांमोननो रिलेसनखौ माबायदि दामो सारिगामा लोगोफोर रिलेसनाथ' सारिगामा जाखायो नालाय नै बे A9 कड जाबाय बे जाबाय नै सारिगामा पा देनि सा सारिगामा पा दा नि सा सा नि दा पा मा गा रे सा सारिगामा नोंथांमोना आं सिगाङाव खिन्थाखानाय लोगोफोर क'डनि सारिगामा दामनाया बेनो लोगोफोर बेखौनो मिलायना होबानो जाबाय सिगाङावनो खिन्थाखाबाय नोंथांमोना स्केल हमनायाव नोंथांमोना मिथिखागोन सारिगामाखौ माबायदि दामो बेबायदि जाबाय बे ए नि नैबे A9 कड जाबाय ओमफ्राय नैबे बेनि रिलेसनखौ दामदों नोंथांमोना सारिगामा पा दा नि सायानो नोंथांमोना बे सारिगामाखौ माबायदि दामो मोनथियाबा सिगाङाव नायहैबानो जाबाय आं सिगाङाव नोंथांमोना स्केल हमनायाव खिन्थादों मोजाङैनो खिन्थाखादों लोगोफोर सारिगामानि स्केल हमनाया माबायदि दामो नोंथांमोना आं सिगांनि भिडिअआवनो मोजां खिन्थाखाबाय लोगोफोर नोंथांमोना बेयाव नायबानो डाइरेक्ट हमनो हाखागोन आरोना लोगोफोर एबार ए निया थांबाय एबार बि नि क'डखौ हमना लाबाय बिनि उनाव नैबे रिलेसन थांसै सा रे गा मा पा दा नि सा बि हमदों नालाय बियाव जोबैबाय सा नि दा पा मा गा रे सा नैबे बिनिफ्राय जुरिबाय बियाव जोबहैयो बिनिफ्राय जुरिबा बियाव ए निफ्राय जुरिबा इयाव जोबहैगोन नोंथांमोन आं सिगाङावनो खिन्थाजोबखा बेफोरनि बागै थेवबो आं ओरैनो एसे खिथाबाय लोगोफोर नैदि क'डखौ हमना लाबाय एबार रिलेसन सा रे गा मा पा दा नि सा नैबे बेयाव सा जाहैबाय पा मा गा रे सा बे थांलायबाय लोगोफोर एबार लोगोफोर सि नि क'डखौ हमना लाबाय C9 क'डखौ हमना लाबाय नै गिबियावनो एबार रिलेसन C निफ्राय जुरिनोसै C हमदों नालाय C क'ड हमदों नालाय C निफ्राय जुरिनोसै सा रे गा मा पा दा नि सा नै C आव जोबहैबाय C निफ्राय जुरिदों C आव जोबहैबाय नैबे C निफ्राय जुरिबाय बेयाव C आव जोबबाय सा नि दा पा मा गा रे सा सा रे गा मा पा दा नि सा सा नि दा पा मा गा रे सा एबार C नि जोबबाय लोगोफोर एबार D नि आं क'डखौ हमना लाबाय लोगोफोर नै क'डखौ एबार आं दा दामसिगोन रिलेसनखौ आगदा आखाइजोंखौ सा रे गा मा पा दा नि सा सा नि दा पा मा गा रे सा आं दा दामबाय नै लोगोफोर सा रे गा मा पा दा नि सा सा नि दा पा मा गा रे सा बे थांलायबाय D नि थांलायबाय लोगोफोर नोंथांमोना बारा बुजियाखै जानो हागौ नैखौ बुजिदों क'ड हमनायखौ नैजों आगसि आखाइनि क'डखौ हमनाय बुजिदों नैबेखौ बुजियाखै जानो हागौ नैबे रिलेसनखौ माबायदि दामदों साननो हागौ नोंथांमोना आं सिगाङावनो खिन्थाखाबाय लोगोफोर नोंथांमोना स्केल हमनायनिफ्रायनो गनाय बियो लोगोफोर नैबे सारिगामा नै बेयाव मा सा रे गा बेयावबोथ' गा जानो हागौ नाथाय लोगोफोर नै सा रे गा बेयावबोथ' जानो हागौ दहायनि बायदि नै सियाव सा रे गा मा पा दा नि सा डाइरेक्ट दामलांदों बेयावलाय मानो नैबेयाव थांलायखो गोसोमाव साननो हागौ नोंथांमोना बेफोरनि बागै आं सिगाङावनो भिडिअ हगारखाबाय लोगोफोर स्केल हमनायनि बागै आरो स्केलखौ माबायदि दामो नोंथांमोना बिनि फर्मुलाबो खिथाखांबाय लोगोफोर नोंथांमोना बेयाव नायफिनबानो मोनसिगोन आरोना दिनै बारा बुजियाखैबा नै बे D निया थांबाय लोगोफोर एबार F आं दा F हमना लानोसै नै आं दा F हमना लांबाय नैबे रिलेसनखौ माबायदि दामा नायदो सा रे गा मा पा दा नि सा सा नि दा पा मा गा रे सा सा रे गा मा पा दा नि सा सा नि दा पा मा गा रे सा बेनो आरोना लोगोफोर बेथ' बे क'डानो थाखाबाय दहाय नोंथांमोना खिन्थाखाबाय आं लोगोफोर बे थांबाय बे E नि जों दा E9 दामदों नालाय लोगो नैबे E निफ्राय जुरिनांगौ E निफ्राय नै E निफ्राय जुरिबाय सा रे गा मा पा दा नि सा सा नि दा पा मा गा रे सा बे थांबाय लोगोफोर एबार F आं दा क'डखौ हमना लाबाय दहायनि खिन्थानाय बायदिखौ क'डखौ हमना लाबाय एबार सारिगामा दामसै नै
बेफोरबायदि एबार लास्ट लोगोफोर जिखौ आं हमना लानोसै नै दहाय खिन्थानायानो लोगोफोर G9 कड बियो गासिबो कडनि खिथादोंमोन 9 कडनि खिथादोंमोन नालाय आङो लोगोफोर एबार कड हमना लाबाय एबार रिलेसन बे जाबाय सा रे गा मा पा दा नि सा नि दा पा मा गा रे सा बे जाबाय लोगोफोर अब्ला लोगोफोर जोब्बाय दिनैनि भिडिअआ नैबेयावनो फोजोबसै आं जोब्बाय नालाय गासिबो कडा जोब्बाय लोगोफोर नोंथांमोना नैखौ बारा बुजायाखै जानो हागौ ना रेकर्ड हमनानै नैबे सारेगामा थुलांनायखौ मा बेलेग बेलेग जादों सानो हागौ नोंथांमोना आंनि भिडिअ सिगांनि स्केलाव नायफिनबानो जागोन नोंथांमोना किबोर्ड क्लासावनो दं बियो स्केलनि बागै खिथादोंमोन बेयाव बेखौ मोजां नायबा नोंथांमोना हमनो हागोन आरो मारै सारेगामा दामोनो बेफोरनि बागै खिथाबाय लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै कडखौ खिथाबाय लोगोसेनो रिलेसन खिथाबाय आगदा आखाइनि लोगोफोर अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर माबायदि A9 कडखौ माबायदि दामो नोंथांमोना आं बेखौनो खिथाबाय लोगोसेनो रिलेसन खिथाबाय लोगोफोर जायफोरानोखि आंनि भिडिअ गोदान एबा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटनखौ थुना होदो जाहाथे आं बेफोरबायदि गोदान भिडिअ आपल'ड खालामनो गोसो जानाय बायदि अब्ला लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर बाय लोगोफोर बाय